गिबियावनो बे समाव बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर' बिथांखौ थेंक्स होनो नागिरदों। मानो होननानै बुङोबा बिटिआर फार्स्ट टाइमनि थाखाय मोनबा जिल्लायाव बड'लेण्ड डिजिटेल लिटारेसि एन्ड काउन्सिलिं सेन्टारखौ होनाय जादों आरो बिनिनो जोङो क'क्राझार जिल्ला हिसाबै बे जमदार कलेज सराइबिलाव बेखौ मोननो हादों आरो बेखौ जों दिनै अलरेडि बेखेवखांबाय। मानो होननानै बुङोब्ला बेवहाय बिटिआर गभ आरो एनटिपिसिनि इनिशिएटिभ आरो कलाबरेसनजों लोगोसे नेपनि जे नाजानाय बा बिथांमोननि जे बेवहाय स्टुडेन्टफोरखौ मोनफ्रोमबो बिथिङै रोंगौथि गोनां खालामनो थाखाय दिनै कम्पिउटार मोनसे एंगार हायै सोलोंथाइखौ जोङो लानायजों लोगोसे गाव जे कर्स फरायगोन बेजों लोगोसेयैनो बेवहाय जोङो रोंखा राखा जानानै इन फिउचाराव साफा स्टुडेन्टआ जाहाथे मोनफ्रोमबो बिथिङाव खामानि मावनो हायो। आरो जों दिनै नुबाय जे खालिबोल' आईटी सेक्टरनि खामानि मावब्लाल' बे जाबावा। जोङो एआईनि जे मोनसे एज एबा जुगाव जोङो दिनै बेवहाय आगान होबाय। गतिके जोंनो जेरैबायदि सोलोंथाइखौ जोङो मोनफ्रोमबो बिथिङै आबुं खालामनांगौ होननानै बुङोब्ला जोङो बे आयदाखौ नागारनो हाया। दा बेनिखायनो दिनै जमदर कलेजाव जों बेखौ मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों। मानो होननानै बुङोब्ला बे मोनसे साहा फारसे थानाय गोग्लैसोनाय ओनसोल होनबाबो बांद्राय बुंनाय जाया। बेवहाय बियो डिग्री कलेज गायसनखांनायनि उनाव जेरैबायदि सरकार तरफनिफ्राय जोङो अनसुंथाइ मोनदों, लोगोसेयैनो जोंनि फार्स्ट कलेज डे प्रभिन्सियेलाइज खालामनाय हाबाफारि बेवहायबो जोङो दम दुवारखौ मोनफानो हादों। दिनै मानगोनां बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथांनि दैदेननाय बे सरकारनि नाजानायनि गेजेरजों। बेनिखायनो दिनैनि बे हाबाफारिया जोंनो जे आरोबाव आगानसे स्टुडेन्टफोरनि लाइफखौ जौगानायाव हेफाजाब खालामबाय, जों बेखौ मिजिंथिनो हायो। आरो स्टुडेन्टफ्रा बिराद गोसो गोथारै बिथांमोनहा दिनै सोलोंनो गोसो, बेखौ मोननानै रंजाखादों स्टुडेन्टफ्रा। आरो स्पेसियेलि जोंनि बे कलेजनि मानगोनां जाय बिथांमोन प्रफेसारफोर दं, प्रिन्सिपाल बिथांखौ लाफानानै लोगोसेयै आंबो बे कलेजनि सासे गभर्निं बडिनि प्रेसिडेन्ट जानानै आंबो जोबोद गोजोननाय मोनदों। बे मोनसेबाबो वान स्टेप जोङो फरवार्ड जानो हाबाय बे गोग्लैसोनाय ओनसोलाव दिनै स्टुडेन्टफोरखौ आरोबाव मोनसे आइडिया फोरोंनो थाखाय। दा बेनिखायनो दिनै बे साना जोंनि थाखाय मोनसे हिस्ट्रि बे कलेजनि थाखाय सान जानानै थागोन। आरो मानगोनां बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथाङा बेयाव फैनानै बेखौ बेखेवनांगौ दङमोन, नाथाय दिनै बिथाङा बायदि बिथिङाव बिथांनि एंगारनो हायै माखासे खामानिफोर थानायखाय आं बिथांनि जानानै आं बेखौ बेखेवनाय जाबाय आरो मिजिंथिबाय फैबाय थानाय समफ्राव आरोबाव जोंनि बे कलेजआ गुबुन गुबुन बिथिङैबो सरकारनिफ्राय आरो अनसुंथाइ मोननानै आरो जों जौगालांनो हागोन। आरो बे कलेजल' नङा, एन्टायार बिटिआरआव थानाय मोनफ्रोमबो कलेजावनो मोनसे नङा मोनसे हाबाफारि निश्चय जाहैगोन। बेखौ जोंनि मानगोनां बिटिआरनि चिफ बिथाङा मोनसे ट्रेनिं खालामदों जे जाहाथे जोंनि सोलोंथाइया बिटिआर ओनसोलाव जौगालांसिननो जौगालांसिननो हायो। बेनि थाखायनो एलपिनिफ्राय लानानै जोङो पिजिसिम मोजां जाहाथे गासिबो खालामजोबनो हायो बे बेब'स्थाखौ सरकारा लानाय जादों। आरो बिनिनो बे बिदिन्थि महरै दिनैनि बे हाबाफारि। फरायसाफोरखौ आं खावलायगोन जे सोलोंथाइखौ लानो थाखाय जोङो बेनिफ्राय गुबुनाव थांनांगौमोन आरो सोलोंथाइनि जोंहा सोरबाया रांखावरिनि गोनांथि जानायाव गुबुनाव सोलोंथाइ लाहैनो हाया। दा बेनिखायनो जायगायावनो जों बे सोलोंनायनि सुजुगखौ मोनबाय। गतिके आं खावलायगोन बयबो स्टुडेन्टफ्रा जोंनिया गोसो होनांगौ, सोलोंनांगौ आरो गावखौनो बेबायदि आयदायाव सोलोंथाइ लानानै एके माने अलराउन्ड गावनो सासे स्टुडेन्ट जानो हायोब्ला इन फिउचाराव बिनि थाखाय लाब दं। बेनिखायनो बयखौबो गोसो होनानै सोलोंनो आं गिबियावनो फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ जासिग्रोबाय नोंथांमोननि बे गासैबो चेनेलनिसिम। दहाय फुंनि 10टानिफ्रायनो जोंहा मोनसे प्रग्राम हाबाफारि जानानै थांबाय। बेयो जाहैबाय जोंहा
NTPC जों आरो जोंनि बिटिआर गभर्नमेन्टजों कलाबरेसनाव मोनसे जोंहा बड'लेण्ड डिजिटेल लिटारेरि काउन्सिलिं सेन्टार बेखौ जों मोननो हादों। बेवहाय गासै बिटिआरआव मोनबा जिल्लायाव गंसे जिल्लायाव मोनफा मोनफा बे काउन्सिलिं सेन्टारखौ बानायनाय जादोंमोन। दा बेवहाय जमदुवार कलेजनि जानानै आंबो जोबोद गोजोननाय मोनदों जाहाथे बिटिआर गभर्नमेन्टआ जोंनि बे कलेजखौ सेलेक्ट खालामनायाव ओरैबायदि गोजोननाय मोनदों माने जोंनि बे गोग्लैसोनाय ओनसोलाव बेबादि बे कचिं एबा काउन्सिलिं सेन्टारखौ जों मोननो हादों। बे ओनसोलनि गोग्लैसोनाय ओनसोलनि अनजालु फरायसा बिथांमोना जाहाथे थाखा फैसा गारनानै बायजोआव फरायहैनाङाखै, बायजोआव ट्रेनिं लाहैनाङाखै। दा एबाराव जोंनावनो नैबे जोंनि कलेजावनो ट्रेनिंखौ मोनसिगोन। बिनि थाखाय आङो एकदम आंनि गोसो गोरबोनिफ्राय बिटिआर गभर्नमेन्ट आरो NTPC बिथांमोननि खौ आं बिराद माने साबायखर जासिबाय। आरो आङो आंनि बे जोंनि बे सराइबिल, जलाइसुरि, खासियाबारि, रायमना, जाम्बुगुरि बे नेसनेल हाइवेनि ओरै साहाजों जोबोद माने गामि सिंनि फरायसाफोरखौ जाहाथे नैबाव जोंनि जमदुवार कलेजाव फैनानै माखासे सोलोंनांगौ गोनां आथिखालाव बे AI नि जुगाव एबा साइन्स एन्ड टेक्न'लजिनि जुगाव जाहाथे बे गावनि सोलोंथाइखौ आगानसे बारायनानै लानो हायो। आं बिनि थाखायनो आंनि बे फरायसाफोरखौ आं खावलायगोन। आरो जोंनि बे कलेजनि फरायसानि अनगायैबो जोंहा BCDC नि माखासे मेम्बारफोर, सेल्फ हेल्प ग्रुपनि आरो गुबुन गुबुन NGOनि बिथांमोनहाबो बेयाव फैनानै सोलोंफैनो हागोन एबा ट्रेनिंखौ लाफैनो हागोन आरो बेखिनि मोनसे फिल्टार बेवहाय आलासि हिसाबैहाय सोर फैया? आलासि हिसाबैहाय जोंहा मानगोनां बिटिआरनि चिफ प्रमद बर' सारआ नुजाफैनांगौमोन। नाथाय बिथाङा माबा मोनसे गोनांथार हाबाफारियाव इंलिसाव थानायलाय बिथांनि बोसोनजोंनो एबा बिथांनि बिथोन बादियै जोंनि 1 नम्बर गसाइगाव समस्तिनि मानगोनां MLA सारनि आखाइजोंनो दिनैनि बे कम्पिउटार आरो लिटारेरि डिजिटेल काउन्सिलिं सेन्टारखौ बेखेवनाय जादों।